This is the description I'm looking for. Tata Memorial Hospital. How he died at a point when the most important perhaps event was happening, not because of land. All these things I know, graphics I can edit, I can. Like second day knowledge festival, international Bodoland International knowledge festival. Right, media ni बायदिसिना scripting खालामनायनि सोमोन्दै जोंनो सिजन दंमोन. ओमफ्राय बेनि मोजां जादोंमोन आरो ओमफ्राय जों दा लाखांबाय. Gudkamaster बे क्लासाव फैयाखै. क्लास जागासिनोमोन. औ. जोंनाव जोंनि माबानि media बायदिसिनानि. दे फट'लाय. बे वालाव थिनि आरोखि वालाव थिन दाबो दं नैबेनिफ्राय ओंखारनाय बे प्रडाक्ट मोनामनाया नैबेहायनि मोनामबोयो सावनानै माबाबानो बेखौ आरबनि मानसिया आगरबाथि हिसाबै धुना हिसाबै बाहायो ओमफ्राय बे अइलखौ बानायनाया जेनेबा दा बानायनाया नैबेखौ ओरै आं खिन्थालांसै नैबे खिन्थागोन आं खिन्थानो हायो बेनो खिन्थाहैथोंसै অইলটো তাৰমানে এইটো ভিজাব প্ৰথমত তিয়াব লাগে এক মাহ তিয়াব লাগবে এইটো একেলগত তিয়াই পেলাই তাৰপিছত ইয়াত বইল হ'বলৈ দিব লাগে গোটেই মিলিব লাগিব ন ৱাটাৰ ইয়াৰ ভিতৰত বইল হ'বলৈ দিব লাগিব কমচে কম 15 দিন জুই জ্বলি থাকিব এইটো ভিতৰত কণ্টেচাৰ এইটো কণ্টেচাৰ বুলি কয় এইটো পৰা ইয়াত আঁতৰটো আহিব যোনটো লগাইছে এতিয়া এইটো ইয়াত আহিব একদম অৰিজিনেল ইয়াত আহিব ডাইৰেক্ট বহুত এই চাবি হয় আমি ইয়াত লগাওঁ बे जाहैबाय जोङो उग्रुबो होनना बुङो बर'आवहाय आगार इंलिसावहाय बोरैहाय माने सेन बानाय बिनि प्रसेसखौ नोंथांमोना दा नुनो मोनबाय मारै मारै सेन बानायो बिनि प्रडाक्टफोरा नै ओमफ्राय नोंथांमोना नुनो हागोन बिथांमोननि प्रडाक्ट बेयो नैबेयो गसाइगावनि ना आदा गसाइगावनि नोंसोर जेनेबा बेसेबांसो क्वान्टिटियाव नोंसोरो जेनेबा प्रडाक्सन खालामो जेनेबा दा क्वालिटि बिफां गायनाया मानिया जों बिफां गायनायखौ जोङो दाबो लाथ'वाखै माने गायखानानै थानायखौसो जों आदसा बेखौ इनक्रिज खालामो बेखौसो खालामो जेला जों दा साक्सेस जाबाय नालाय नार्सारिनिबो जों बेबस्था खालामनानै लादों Nasingi baidi daumai langdeng neng lero tholai nani yang bezelai ni Nasingi baidi daumai langdeng neng lero tholai nani yang bezelai ni Nagim les hambra berkorang beyang Lega menlai bla bersyong beyang Nama syikona honga hagen dan neto nani yang bertangkani neto nani se Gudkamaster apa lah kau, lah kau, jangan sih. Jangan sih lah. Kau kau jago dulu. Deh, lu dek, beri. Buria. Saya Gudkamaster dah lu. Ada kumpul dia. Saya udah berah. Welcome to my camera. Dah lu kata orang nama ni BSc kau orang balon science dulu. Balon science BSc ni pun balon science. Dah lu kau ni.